Này là cái जों दिनै रायमनानि रिस वाटार पार्कआवहाय सहैबाय आरोना बार बारदों बिरादनो अखाबो हानोसै नै लोगोफोर माबेजों मा दङ बेखौहाय नायगासिनो दं लोगोफोर लकेसन माबादि बे गाखोग्रा दै दुगैग्रा बिराद मोजां थांनायनि टाइम जाफिनलायबाय बिराद गाज्रि अखा हाना होलायबायना बिराद गाज्रि अखा हाना होनानै नै लोगोफोर बियो नै रिस वाटार पार्कनि एन्ट्रि गेटनि हाबजेननायनि लामा आरोना ओरैहाय जाहैबाय एक्सिट ओंखारलांग्रा जोंहा दाबो सिङावनो दङ टाइमा एक्जिटमेन्ट टाइमा जाहैबाय 12:30 बिराद मोजां नै भिउआ दासो नै दुगैखांना बाहेरायाव ओंखारबाय अखा हानायजोंनो सेस दै गोजासै दै गोजासै